बारे आब' बा जोंखौ दुखु होनानै गुमैखौ दुखु होनानै नों बेहायसो बिहामजो जाफैलायबावदों उरायना मोनहानाव बिबाजै जाफैदों। मोनथिबाय आङो बेखायनोसो नोंनो बिदि खाबालाय नोंनि बिबोनाङाबो बिदिनो जाखागोन। बेबायदि नङा जायख्लङाखै आरो आं आंनि खालामनायाव फस्थायखाबाय गोबांनो। फस्थायनो नोंनि फस्थायनायालाय मालै आब' गोदो जों जे दुखु मोनदोंमोन ना नोंनि बेफोरबायदि खालामनायाव नोंनि आखलाव बेफोरो नोंनि फस्थायनिफ्राय गोबां बांसिन। बयनिख्रुइबो बांसिन मिलिसाखौ आइखौ होदों नों दुखु ओमफ्राय गुमैखौ। दा बोरो ओमफ्राय नोंनि फिसाया नायनोथ' बोरो आङो माबायदिखौ हाबा खालामफैदों नोङो। गुमैनिफ्राय साबसिन हौवा नागिरग्रा गुमैनिफ्राय बांसिन मोजां लाइफ स्टाइल नागिरग्रा ना नोङो आब'। बेनो जाबाय होमबा नोंनि मोजां लाइफ स्टाइला। गुमैनिया माबा गुमैनि अननायासो बांसिन मोजांमोन माथो। गुमैनि न'खरासो साबसिनमोन दालाय बेहायलाय मा मोनफैखो नोङो मा मोनफैखोलै नों बेयाव आब' माथो अबस्थायानो गैथारा नोंहा दाना न'खरनि थासारिफोरखौ नायबालाय माथो मोजांखौनो नुवाखै। औ आगै जायख्लं न'खरनि थासारियानो मोजां नंखाला आरो नों थिगखौनो बुंदों बेसेबां रायबानो जाबाय बुंनो गोसो बुंदों आं माथो होनबावनो आंनि दायानो जाखाबायबालाय। बावनो हायाथ' आब' नोंनि दाय खालामनायफोरखौ बोरै बावनो दे हाजारखि गोबाव बोसोर जाया मानो। बिदिबा नोङो बाजैनि फंबाय असे? बुङाबाबो जासिगोन मानोना जों बेखौ थैबाय होननानै सानना लाखाबाय बेसेबा बोसोर सिगांनो। आंनो नाङालै बेफोरबायदि सिस्टारखौ मानो होनबा बियो दुखुल'सो होबोदों दा जोंनो जेबो होबोआखै। थांना नायब्रा बिनि फिसाजो बिनि फिसाया माबायदि भुगिनांदों माबायदि खस्थ' माबानांदों आइया बेसे दुखु मोननानै दं थांना नाय नोंसोरो। मानियो जायख्लं बाजैजों गोबां गोरोन्थि जाबोबाय खोन्थाजोबखादों बाजैया जोंनोबो गासैबो। नाथाय जायख्लं आगै नोङो उरायनाजों बोरै सिनायलायखो आरो बेफोरबायदि नों उरायनानि बयफ्रेन्ड? मिथिस्लाबियाव मोनथिसहायियाव उरायनाजों बयफ्रेन्ड जाफ्लांबाय आङो। जुदि मोनथिनाय मोनबाना बे न'खरनिसो बियो जेराव नों दङ आब'। अब्लाना आं बेखौ मालाबाबो गोसो दामोन उरायनाखौ। औ आंनि गार्लफ्रेन्डमोन बियो नाथाय बेबो सासे थकिबा साला थगायसुलि एक नाम्बारसो। आंथ' सानदोंमोन उरायनाया बिराद खस्थ'आव दं खोमा बिनि बिब' आरो बिबाजैया बेखौ बिराद खस्थ' होयोमोननो नाथाय आं दा बुजिबाय उरायनाया गासिबो थगायजोबदोंसो आरो खस्थ'आ बे मोनाखै बेबो एक नाम्बारखा। नों बायसा गोसो सिफायग्रा थगायसुलि जाखागोन आब' नङा होमबा? बेबायदिद्राय नङा आगै नाथाय औ उरायनानिफ्राय गोजान जानायानो थिग नोङो मानोना उरायनायनि आखला मा बुंबावनो आरो जोङो बेसेबा जों टेनसनाव दंगासिनो बिनि थाखायनो। आंखौबोथ' आं मिथिगौ आं हाजार निमाहा बिबाबो आंनि गोरोन्थिया माफ खालामथावथाव नङा अब्लाबो आगै निमाहा होदो आंखौ बोसोर बारलांबाय खमसे खम दिनैसो लोगो मोनदों बिब'जों मोजां रायलायदो खेबसे आगै। जि मोजांलै आयु हाबाब गरम बोथोराव दुगैनो ओं टुनटुलि बोरैबा गुसु मोनथारो न'? गुसुआलाय मोनखागोन एकदम मोजां आय हाय थान्दा दैयाव दुगैनायनि मजानो आलदा। ओमफ्राय दिनैथ' जि गोबाव दुगैलांगोन दै जोंहा। आङो दैयाव बिदि दुगैफैनाया गोबावानो जाथारबायमोनलै दिनैसो। औ दे जागोन। आरो दिनैथ' ना गोलोमनायनि एसे आलदालै गरमा आयु बोथोरानो थानो हायै बायदि जोंहाथ' न'आवबो एसिबो गैखाया फांखायाबो गरमसो जाखायो। नोंसिनाथ' मालाय फांखाया बरियाबाव नाथाय जोंना फांखायानो गाज्रि जाना दं आफाया थिगखौनो खालामाखैलै दाबो। बिसोर गरमा बोरै थागोन दे ओरैनो कारेन्ट थांबा जि जोङोलै आं गरम बोथोरावसो बांसिन थाङोलाय आंनाबो न' एकदम रागायानो मा मोनखाङो मालाबा उन्दुनाय समावसो जि थांना होगारोहाय कारेन्टआबो। औहाय ने टुनटुलि बेनोथ' ओइ दुगैसिन थिगसे बरिया मोजां दुगैलांसैलै दै सिङाव एसे थब्लना फैनोसैलां र'। टुनटुलि जि गोबाव थानो हागौलै नों दै सिङाव न'? र' आयु खम इन्ट्रेस्ट नांदों खोमा न' नोङो? औ जाम्बिखौथ' मोजां नांदों आंखौ। न'नि दैयावथ' दुगैबायानो थाखायो नै दा बेहाय दैयाव साबसिन मोजां नांदों। दे मोजां टुनटुलि ओमफ्राय मोदोम सोदोम बारा आंना फुनाङालै मानो होनबा गासिबो आंना मैला होननायानो गैखाया बारा। दे ओइ टुनटुलि ओमफ्राय आं मबाइल नायनांगौलै नोंखौ फेसबुकखौ रिल्स बानायबाबो ना फट' होबाबो जाया जाबाय थादो र'। रिल्स बानायबाय थायो न' नोङो? औलै ओमफ्राय आंबोथ' बानायबायानो थायो ओमफ्राय आंना मनिटाइजेसन जाथ'वाखैलै जागोनलै मालाय नोंहा गोरोंखाना रिल्स बानायनाय फट' हेगारनाय।
बरिया हाखायो दे आङो एक्सपार्टसो बेफोराव खामानिया आंनि खाथि बेफोरो फट' एगारनाय रिल्स बनायनाय टाइम पास जास्रायो आरोलै आइ ओमफ्राय लिसु खाजिबो जानांगौलै सानजों बरिया जानानै रिल्स बनायगोन दे नोंबो नोंनियाव होदो ओमफ्राय आंनियावबो होगोन र' दे बरिया जोंनि लिसुआनो मोजां जाखागोन इयो जोंना आइयानो खाहोथ'वाखैलै एकदम र' माबा बावथों होनबाय थायो हाथायावसो लांबावगोन नो मालाय नोंसिना आरो गोदैथारबो जायो न' ओमफ्राय उदैयानो हजम जाया मोनथारबायलै दिनै जाब्रेलायबावदोंसोलां नामोन ओमफ्राय अमा दाउ बिखा मैथ्रु गासिबो लगाय मोनदेर थिगसे बरिया आं बनायबाय ओमफ्राय जाब्रेखोना माखो बेदरखाय जाब्रे मानो जानो बे गोथाव जाबाय थाथारो माथो नोङो थाबैनो फुंसिगोन इयो अबाव फुंबाय बायनो आरो आं बांद्राय फुंनायखौ मोजां मोनाना एसे कन्ट्रलाव थानांगौ मानसिया बडिखौ मेनटेन खालामनांगौ बेबो आरोलै बारा फुंबाबो असाइस नुयो न' आयै मासे मोजांलै दैयाव दुगैनो आं दैनिफ्रायनो सिखारनो बाबायलै आंहाथ' गस्लाबो सुनो लागा दंमोन ओमफ्राय गरमखौनो बासोनानै सुवासैलां दिनै बोरैबाथाय गरमानो थिगसे जा माने अखा साननैसो बेफोरबायदि हाबाय थाना सान्दुं दुंबाथाय डेन्जार गरम जायोलै बेनोथ' थुनथुलि अरे वाव हनै थुनथुलिया दुगैदोंलै बार हिट नांखाबाय माथो दिनै खाफाल मोजां बिनि दुगैनायखौसो नुफैबायलै फाग्ला थ'दो थांसै आसलसोलै बियो एदावना दालाखा बेरेखौ दांनाय बायदिसो जागोन बेरे बाहाखौ है जाम्बा बेखौ गियो नामा बेफोरबायदि चान्सखौ मोनबाय थायालै भाइ आरो जोंहा थुनथुलियाथ' हाबा जाबाबो बिराद हिट नांसैलै मानसिखौ आं सिख्लाफोर दुगैनायखौ नुफेरथाराखैमोनलै फाग्ला दामजागोनलै जों दामजायालै बुरबक मोजां हनै मजाल'ला डेन्जार बरियालै आंहाथ' थुनथुलिनि लोगोखौसो हनै नाहरदोंलै माथो आसोल बिथिंजाय लेंबोनायानो मोजां जाबाय दा दिनै हनै बेसेबां मोजां नोजारा नुखोलै जोङो नाय जायख्लं बाजैया एथबां गोसो गाज्रि नङा माने गोदो जि जाबाय नाथाय दा बिब्दि नंला जों बुहुत मिलायनानै थायो दा आंनि बिदायासो गाज्रि ओंखारबाय जाबाय आं 1 सेकेन्डबो थानो सुखुलाबायहाय आं थांनोसै जि मोनथिनांगौ मोनथिबाय आङो बेनिफ्राय उरायनाखौ लोगोथ' मोनथों खेबसे ओमफ्राय आंबो मोनथिया बेखौ लोगो मोनबा आं मा खालामगोन नों मिथियाबा आं खिन्थानि ओमफ्रायो नोंनि आदा नों जायखौ मेहेर बुंदोंमोन न' मेहेरनि बाजै आंखौ बे मेहेराबो जोंहानाव फैबायानो थाखायो दायो मा आदा मेहेरा बेयाव फैयो अब्लाना आब'खौबो मोनथिखायो नामा बियो आब'खौ नोंखौ गासैखौबो माने उरायनाखौबो उरायनाखौबो आखल गाज्रि ना बेबो मिथिगौ मेहेराबो खेबसे हटेलाव लोगो मोननानै लाना फैफिनो इयो सोरजोंबा हमनानै मोन्दोंमोन हटेलावबो उरायनाखौ आदा मेहेरा हटेलावबो हमबावदों एसेबां बायथालिना नोङो उरायना जाला एसेबां बिदिया गोसो गाज्रिना उरायनाया आं सानथाराखैमोनलै बेबायदि मोनसे मा फैगासिनो नोंनि खिलाफ उरायना बेनोलायनो मोजां मोनना नोङो दा नोंनो बुंदो जायख्लं सोर गाज्रि उरायनायाना जोङो बेनिफ्रायथ' नोंनि आब'खौथ' आब' बिदि जाबाय बेबो आरो उरायनाखौबो जों जि मोनथियो खोन्थानांगौ खोन्थाबाय नोंनि सिगाङाव जानांगौ मोजां जायोमोन जोंखौ गाज्रि खालामोमोन नाथाय आसलिया बे नङा आसलिया बेसो गावनो गाज्रि दा बहाय दं जोंबो मिथिया बेनो आरो जायख्लं नोंनिफ्राय जि थगायदों नोंखौ जि बायदि खालामदों बेखौथ' जों मोनथिलाबो खोन्थाफेराखैबो नों बुंफैनानैसो मिथिबाय आरो फारसेथिंजाय बाजैया आंनि बिमा बायदिसो एसेबां अननाय आं बाजैनिफ्राय मोन्दों दिनै जोंनि गेजेराव आइ आफा गैला आदा गैला नाथाय खस्थ' मस्थ'यैबाबो बाजैया जोंखौ बेसेबां अननानैनो जोंखौ नायबोगासिनो दङ हानायखिनिखौ आदायाबो गैबावलासो दायो होदो खेबसेखिनिखौ जायख्लं बाजैया जि फस्थायनांगौ फस्थायखाबाय आं बेसेबा बुंदोंमोन न'आव थां नाथाय थाङाखै बाजैया बुंबाय थाखायोमोन नोंसोरखौ गोसोखांदों थांनो हिम्मतसो मोनाखै थेंक गड बोरैबा नों जोंनावनो फैसनबाय आरो नों दा मेहेराबो मोनथिजोबखाबाय गासिबो बेबो आगोलाव बाजैखौ निमाहा होनो सानाखैमोन नाथाय बुजिबाय बेबो बाजैया दि गोरोन्थि मावफ्लांबाय दा आरो बेबायदि नंला होननानै ओइ ओमफ्राय थुनथुलि नोंनाथ' हौवाया दाथ' गुबुन हिनजाव लाबायलै बे 1 नाम्बार महापापिखौ दा रायखांसै आंनि सिगाङाव लाथों इयो सोरखौ लायो आंहा जेबो नांजायालै बुरबकसो बियो जेबो रोङा उदाया जाम्बासो दे आरो नोंहाबो मोजाङानो जाबाय बासिबाय बेफोरबायदि हौवानिफ्राय न' देनां किसमेटआव दंबा बिनिफ्राय साबसिनखौ मोनगोनलै थुनथुलि साबसिनखौ मोननो ना मानो नाङा आङो रावखौबो आरोबाथ' आं आयु जों दुगैनायखौ नायखुमाखो ना माखो इसोरो
예, नङाबा ओमफ्राय ना थुनथुलि बेथ' जों गामिनिबो नङालै बै खाथि गामि मोनसेनिसोदां जि बरिया नुदोलै थुनथुलिखौ थामाम हिटनो ओइ फाग्ला हनै जोंथिंसो नाहरबाय खोमालैयो मोनथिबायसोदां ओइ अबाव मोनथिनो नै जायखिजाया आंहा नुनानै दिनै दिनानो बरिया जाबायलै साला मबाइलखौ चार्ज होबोनायखायसो नङाबा फट' खेबना लाखिनो हाबायमोनलै ओइ फाग्ला बारा गुन्दा दाजालै नङाबा दामजागोन जोङो दानि जुगावलाय मा ओइ लोक्षिसारा फाफि सोरलै नोंसोरो गथ'फोर नुहुरबायसोलै माथो बुंखादोंमोन आङो खारदोलै खारदो दा दामजामारगोन जोङो नुबायना नुहुरबायसो ओलै आरोथ' मानसिया एसे बोरैबाना बे ओइ थ' ओइ साला र' दुगैनाय नायखोमा फैग्रा नोंसोरो सोरलै आयु लाजिथाराबोलै लैजा गैया बिसिनाव नोंसोरखौथ' दामहैगोनलां बेथाफोर मालाय एफा दैयाव मोजां दुगैनायखौ नायखोमा फैदो नोंसोरो ओइ साला मोख्राफोर मा नायबावखो उनथिंजाय नाहरनांला ओइ र' नोंसोरखौनो देफ्लेजोबगोनलां ओइ र' होनदों आं र' आरो खारदों बिसोरो खारबावबायलै बिसोरो मालाय हिनजावफोर दुगैनायखौ नायग्रा नोंसोरो लैजा गैया लाजिया आबै ओइ साला बहा खारदो बिसोरलाय ओंलै माबायदि मानसि बिसोरो मानसिफोरा थिग नंखायागोन बिसोरो जानोबा मालाय एफा मोजां दुगैनायाव माबा नायखुमा फैखो बेनोथ' जोंहा एसे आन्दोथिं फैखानानै दुगैखादोंमोन न' बेहायनो माबायसा मानसि थायोलै गोसो गाज्रिनो बेनोथ' माहाय बिहामजो जोंहा नानि सनालियालाय बहा दंहैयो आयै बियो गावनि लोगोनाव थांनो होननानै थांदों सोरबा लोगोआ अब्बा थांनो लिंलांदोंमोननो बेहायनो थांदों दा सोरथो लोगो लिंलांलायखो मिथिया आयै जायखिया बुङाखै बेखौ आं दहाय सोंनायाव बेखौल' खोन्थादोंमोन नायल' साल' सासेल' बिबोनांखौनो नोंहाबो अबाव थांदों सोरजों थांदों मोजाङै खबर लानो हाला एसे सोंस्रांबानो जागोन नामा ओं नोंहालाय आरो बहा खबर लानो सोलाबनो गावनि देलायनायफोरनिफ्रायनो हौवानिफ्रायनो जोंहा जेबो बेलेग समानो गैयाबा आयै बेफोरबायदि नङा माने आं एसे सोंनायाव बुंखादोंमोन बे लोगोजों थांनो बेखायनो आं बारा सोंबाय थायासै बोरैबा मोनगोन साननानै आरो आंनि फिसालायाबो दा बिमाखौ बारा खाथेर खालामा जादो नोंनो ओरै थांलाय लिंलांबाय थायोसै माथो बारा बिदि लिंलांनाङाहाय आंनि फिसाखौ नङा आयै जों लिंलांनायाथ' माने हाथायाव थांनो लागाबासो थाङो हाथायाव थांनो ल'बाल' दाख्लैबो न'आव लिंनानै थाङाखै नों आइया अमा सिथारनायाव लिंहरनायल'सो दाख्लै आयै ओमफ्रायथ' आं थांखायामोन दा लिंहरथारबायबा बोरो मा जाखोनो मा नोमफायाबो माथो जेबोखौनो हरनो हायासै गावनि फिसानोनो ओदोथ' माथो एसे हरगोन माबा माबि हरगोन बुंसोदोंमोनलाय मा जाजोबखो ना सकेस गंसे मोनबोदों नों ना फालें गोदान ना टिभि माबा माबि सफा गैया माथो जेबो नोंहा नाय बिहामजो हाबा जाफैबाय संसार जाफैबाय जेला बेफोरबो नोंनि खामानियावनो होगोन ना आंहा फिसालायाबोथ' एथ' थाखा फैसा गैयाना एसेबां थाबैनो सोरजिनो दा आरो नोंनोबोथ' नाङा नङा नांगोन नालाय नोंनि सुबिदानि थाखायसो सानदोंमोन आरो आं बुंदोंमोन दा गैयाबा आयै आइ आफाया बुंदों र' ओमफ्राय बारा फैसा थाखायाबो मिलायासैमोन नालाय हाबानि समावलाय माथो जि हाखु दाखु जादोंमोनलाय दा माथो माल बायनोनो फैसा गैया बिदिबा आइमोना एसे जमा खालामग्रोनानै हरगोन बुंदों उनाव आयै उनाव हरनो नै मोनाबिलिनि बिहामजासो मालाय जि बुस्थु मोनबोदोंहाय आयु आरो दख'ना सिखारनायाबो जि बुरजा मालायसो दा नोंहा बिदिबो जाजायाखै न'निफ्रायबो जेबो मोनबोआसै फ्रिजबो मोनबोनायबा जागौमोन गरम बोथोरावनो खामानि होगौमोन ना दा साननानै नाय नोंनानो फिसाया बहाबा थांनानै फैयो मेंना फैयो मायो फ्रिजनि गुसु दै मोनलोंनाय मोनबा गोजोनगौमोन नङासै आबायाथ' बायगोन जमा खालामना देनांबाबो दा गैथ'यैखायसो जोंहाबो आइ आफाया दा गैथ'वाना आयै दंबालाय बिसोरो हरसिगौमोन दे दा आरो आंखौसो अब्बा लबिस्थ' बिखुनजोआ आंना बेफोरबायदि होनना नोङो बुंसावगोनलाय नङा आंबो नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों इयुन समनि थाखाय आरोहाय आंनि थाखाय नङाबाबो नोंसोरनि थाखायनो सानदां दे जागोन आयै आफाजों रायलायफिनगोन आं औ दे थै माबायदि बिहामजो मोनबोखोसै मालायफोरनि बिहामजोआ मा मोनबोयो आंना जेबो गैथाराहाय गैद्रायैखौसो लाथारबाय आबैयाबो एसे बुंखादोंमोन आं नाथाय हनै फसायलायथारबायबा नायनाय लगे फिसालायाबो एसेबो सानासै उन सिगां बेफोरथ' मोजां जायाखै नङाना
आंनि फिसायाथ' अराय थैजासे खामायना जाहोखागोन दा जोंहानाव फैबाय जेला संसार जानो अब्लाबो बेहाबो एसे दायथ' थानांगौमोन आरो बिमा बिफाया फिसाजोनो हरनो मानो सोरनि थाखाय गावनि फिसानि थाखाय नैसो माबा बेफोरखौ साननो रोंग्रां बाया जामायजो मोनहा